गोजोन्थों लोगोफोर गुड मर्निं एवरीवन नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों जोंनि BTC नि आन्डाराव थानाय माखासे गुबुन हारिनि इएमफ्रा आरो गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ नासयनाय आरो नेग्लेक्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। सासे जे UPPL नि गाहाय नेहाथारि बिथांखौनो दिनैहाय उरुप कुमार दे बायदिया सिनायाब्ला राजु नार्जारिखौनो जुदि सिनायाब्ला मा बिथांमोनहा खौसेथियै सरकार दादों आरो बेसेबा गिदिर दम होनायजों बाथ्रा बुंदों बिथाङा बिथांनि UPPL नि सिन्था धारणा खालामथों BJP नि थाखाय सिन्था खालामनाङा बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो आङो राजु नार्जारिखौ सिनाया होननानै दिनै उरुप कुमार देआ दिनै बुंदों। दिनै जोंनि बर'फोरनि नांनानै मोननाय बेखौनो दिनै बिथांमोनहा भग खालामगासिनो दङ। दिनै जुदि BTR दा जुदि सक्ति जानानै फैयामोनब्ला दिनै उरुप कुमार दे बायदिया बेबायदि चान्सखौ मोननाय नङामोन। बे बाथ्राखौ बुंनो थाखाय सोर बोलो होखो सोर एनार्जि होखो जुदि BPF आरो UPPL आ खौसे जानानै सरकार दानाय मोनब्ला BJP आ बा गुबुन हारिया बेबायदि जोंनि बर' हारिखौहाय मोनसे आं सिनाया होनलायनाय नेग्लेक्ट खालामनो हानाय बाथ्रा गैयामोन आरो हाथावथाव खाबु मोननाय नङामोन होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा उरुप कुमार देआ माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोनहा खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। आरो दिनै BTR सान्थि सुक्ति जाबाय दिनै संबिजित मानगोनां बिथाङा दिनै आफादनि चिफ बिथाङाबो दिनै बिथाङा दिनै माबायदि बाथ्रा बुंदों दिनै सान्थि सुक्ति जानायजों लोगोसे जोंनि भारतबर्षनि हिस्टरि बाथ्राखौ गोसोखांनानै बिथाङा बुंदों जे समावहाय महात्मा गान्धीयाबो जेल जादोंमोन भारत उदांस्रिनि थाखाय आरो जोंनि बर'नि थाखाय था मोनथानि थाखाय नांनाय जे रन्जन दैमारि सारखौबो बेबायदिनो जेरै महात्मा गान्धी जोंनि नेशनेल जे फादार बिथाङा जेरै गदों जोंनाबो नैबे मानगोनां रन्जन दैमारियाबो गनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों। नाथाय दिनै पार्लामेन्टनि गेजेरावबो आसाम रांगावजा जे बाजेट सेसनावबो दिनै सासेबो दिनै नैबे BTR इमप्लिमेन्टेसन आरो दिनै नैबे NDB फोरनि बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनाखै। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद गिख्रंथाव आरो लासिंसिं होननानै जों नुनो मोनो। रायजो राजाफोर खालि गासैबो दैदेनगिरिफोरखौ गाव गावनि मासि बासायनो बेबायदि खायदा खालामनायखौल' नोंथां नुनो मोनो। नोंथांमोनहा मा बुजिदों गासैबो भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नायखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। एकर्ड खालामदों एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिन्थिनायाव मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो। पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ जेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि DR नाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ। बेफोरबायदि जेल जानांदोंमोन बिसोरबो गोबां हाजार हाजार मानसिया जेल जादोंमोन खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों। ओरैनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आं बाख्नायो मानो होनोब्ला जों बर' बायदि बा कार्बि बायदि फिसा फिसा हारिजों बिसोरो एकर्ड खालामदों। एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिन्थिनायाव मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो खिन्थु एफा जों बायदि फिसा फिसा हारिजोंबाबो भारत सरकारा एकर्ड खालामबाय बा खालामनो गोनां जानाया बेयो बर'फोरनिनो देरहानाय बा कार्बि हारिनिनो देरहानाय होननानै आं सानो। आरो दा एकर्डनि दफाफोरखौ भारत सरकारा बेखौ थाबनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन अब्लासो बे एकर्डआ जाफुंदों होननानै जों सानगोन। दा आंनि खोनानायावहाय दा 50% जाबाय होननानै 50% जाबाय आरो दा जिहेतु दा BJP गभर्नमेन्ट सोलिनानै दङ दा बिसोरनि माबानि गेजेरावनो बेखौ फोजोबनांगौ बेखौ आं जिहेतु गावसोर जों एकर्ड खालामदों बेनिखायनो गावसोरनि समावनो बेखौ फोजोबनांगौ होननानै आं BJP गभर्नमेन्टखौ आं सेन्ट्रेल आरो बे स्टेट गभर्नमेन्ट लोगोसे बे NDA निनो बेनिनो एलायन्स UPPL बे आफादखौबो आं बेथ' ओरैनो जों जिहेतु पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ
जेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि डिआर नाब्ला सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन बे समाव माबा बेफोरबायदि जेल जानांदोंमोन बिसोरबो गोबां हाजार हाजार मानसिया जेल जादोंमोन खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादों महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ जिहेतु पिस एकर्ड खालामबाय होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिंआनो गैया माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बायदियाव बेनिखायनो थाबनो हगारनांगौ बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभार्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना माने खुलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय राजनीति आंगुली मूरत नष्ट बस्तु নহয় বুলি চিঠি লিখাটো কিহৰ চিঠি মইতো বিজেপিৰ পৰা আৰু ৰাজু নাৰ্জাৰী হ'ল ইউপিপিএলৰ দলৰ পৰা মোৰ দলৰ কি হয় নহয় মোৰ দল আছে মোৰ দলে হেৰি কৰিব ৰাজু নাৰ্জাৰী কোন হয় চিঠি লিখাৰ ৰাজু নাৰ্জাৰী চিপ হয় নেকি আৰু আমি চৰকাৰ চলাই আছো আমি দল চলোৱা নাই চৰকাৰত মই কালি স্পষ্টীকৰণ দি দিছো যে ভংগ হোৱাৰ কোনো মন্তব্য মই দিয়া নাই আৰু ভংগ নহয় सरकार चलिब किंतु बीजेपी राष्ट्रीय दल केंद्रीय राष्ट्रीय दल प्लस केंद्रीय सरकार राज्यिक सरकार तो आपनालोके तो जानेই झारखंड देखिছে बिहार देखिছে महाराष्ट्र देखिছে और बेलेग बेलेग राज्यर काहानी देखिছে तो हेतुर ऊपर बेस करिले हे कथाटो आহে और सांबादिक बंधु এনেকুৱা এটা কোশ্চেন সুধিছে মোক দলৰ হৈ পেলাই तो মই দলৰ এজন নিষ্ঠাবান কাৰ্যকৰ্তা প্ৰথমে তো মোৰ দল প্ৰথমে দল হিচাপেহে মই নিৰ্বাচিত হৈ আহিছো तार पिछते मैं इएम हो आसो तो সেইকাৰণে দলৰ प्रायोरिटी फार्स्ट तो दलक যদি কোনোবা অবজ্ঞা কৰে বা নেগলেক্টিং কথা কয় তেনেহলে তো নিশ্চয় তাক প্ৰত্যুত্তৰ দিবই লাগিব তো আৰু মই কৈছো যেহেতু মই সরকারি কার্যক্রম নাছিল দলীয় বৈঠক আছিল এই দলীয় বৈঠকত যেনেকুৱা কথা কৈছে এই কথাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত মই উত্তৰ দিছো যে বিজেপি শক্তিশালী দল বিজেপি পাৰে কিন্তু এইটো মতলব নহয় যে ভাঙি দিব এইটো মই কোৱা নাই এইটো অলপ কালাৰ কৰিছে कारण आरो केदिनमान आगते जे पारिषदসকল এই আমাৰ কি ৰাজ্যিক সভাপতিসকলৰ লগত ধৰা নাই হাইকমাণ্ডৰ লগত ধৰা নাই এইবিলাক মিডিয়া সাংবাদিক চেনেলৰ সাংবাদিকে এইটো অলপ কালাৰ কৰি থাকিলে একো নহয় চৰকাৰ চলিব চৰকাৰ চলি আছে আৰু এইবিলাক কথাত আহি থাকে ৰাজু নাৰ্জাৰী যি কথা কৈছে তেওঁ কক তেওঁ দল হিচাপে কক তেওঁৰ দল লৈ ব্যস্ত থাকক আমাৰ বিজেপি লৈ ব্যস্ত থাকিব নালাগে নহয় বিজেপি দলৰ কোনে কি কৰিছে নকৰিছে এটো দিস আৱাৰ লুক আউট ৰাজু নাৰ্জাৰী ইউপিপিএলত মাথা মাৰক ইউপিপিএল দল লৈ চিন্তা কৰক আপোনাৰ দল ষ্ট্ৰং কৰক আপোনাৰ দল বেটি ষ্ট্ৰং কৰক বিজেপিক আপুনি শিকাব নালাগে নহয় বিজেপি ৰাষ্ট্ৰীয় দল হয় তো সেইকাৰণে আৰু বেছি নকৰো এই আজি ভাল লাগিছে প্ৰতিমূৰ্তি স্থাপন কৰিছো আৰু অহা নেক্সট আমি কোকৰাঝাৰ গোসাইগাঁও আৰএনবি হস্পিটেলত কৰিম আৰু কাজলগাঁও